थांनाय जोंहा जुननि 16 तारिखआव चेयारमेनखौ बुनाय मोनसे जाथाय जादोंमोन। दा बे जाथायखौ लानानै दिनैसिम माने केसनि खोथाफोरखौ लानानै रायजो राजा मिथियाखैमोन, बेखौबो आं दिनै गेबेङै बेखेवना होबाय। दा बे केसखौ लानानै जोंनाव EM MCLA दङ, अब्लाबो दिनैसिमबो रायजोफोरजों मिट बा बे केसनि सोमोन्दै बुलायनायनि सोमोन्दै जेबो जास्टिस गैया। UPPआनो गावजों गावनो थिग गैखालाबा, गतिके UPP पार्टियाव थानायाबो माने जुक्ति जानाय नंला। गतिके जोंबो बेलेग बेलेग पार्टियाव थांनोसै बेबायदि मोनसे गावसा गावस्रि मोनसे परिबेस फैदों आरो। जोङो BPF नङाबा BJPआव बे गामिनिफ्रायनो 15-20 गरसा जों थांसिगोन आरो बे मेसेजखौ जोङो दैदेनगिरिफोरनावबो एसे एनै हरबाय। दिनैनि बे खासिबारि गामियाव जोंनि गुरुबासा BCDCनि आन्दाराव थानाय खासिबारि गामि, बेवहाय जोङो BCDC थ्रुयै मोनसे मिटिं बानायदों। दा मिटिंनि उद्देश्यआ जाहैबाय थांनाय समाव माखासे जाथायफोर जानाय आरो मोनथामसो टपिकखौ लानानै बेवहाय रायजोफोरजों रायलायनाय जादों आरो जोङो खासिबारिल' नङा, जोंनि गुरुबासा BCDCनि आन्दाराव थानाय बिभिन्न माने गामियाव जोङो रायलायबाय हाबै। एक नाम्बार टपिकआ जाहैबाय थांनाय जोंहा 16 तारिख माबानि जुननि 16 तारिखआव चेयारमेनखौ बुनाय मोनसे जाथाय जादोंमोनथ'। दा बे जाथायखौ लानानै दिनैसिम माने केसनि खोथाफोरखौ लानानै रायजो राजा मिथियाखैमोन, बेखौबो आं दिनै गेबेङै बेखेवना होबाय। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय, मोनसे पइन्टआ बे केसखौ लानानै जोंनाव EM MCLA दङ, अब्लाबो दिनैसिमबो रायजोफोरजों मिट बा बे केसनि सोमोन्दै बुलायनायनि सोमोन्दै जेबो जास्टिस गैया। बेखिनियाव रायजोफ्रा गोनो गोथो मोननानै माने UPPआनो गावजों गावनो थिग गैखालाबा, गतिके UPP पार्टियाव थानायाबो माने जुक्ति जानाय नंला। गतिके जोंबो बेलेग बेलेग पार्टियाव थांनोसै बेबायदि मोनसे गावसा गावस्रि मोनसे परिबेस फैदों आरो माने गुरुबासा ओनसोलाव आरोखि। दा बेखौनो लानानै आङो इस्लाखाथा, खासिबारि, थाइगिरगुरि बेबायदिनो जोंनि बर' गामियाव जों हाबजेनबाय। माने बैफोरनाखि जेनाखि गावसा गावस्रि जानाय आरो बेलेग बेलेग सिन्था धारा खालामनायफोरखौ जोङो बोरैबा खौसेयै लाबोफिननो हायो, बे हाबाफारिखौ लानानै आङो BCDC थ्रुयैनो गामि गामि दाखालिनिफ्राय जों मिथिं लिंगासिनो दं मोनाबिलि समाव। आरो दिनैबो नैबे खासिबारि गामियाव आं सेकेन्ड टाइम फैदों आरो बे गामियावनो खोनानो मोननायखाय जे जोङो BPF नङाबा BJPआव बे गामिनिफ्रायनो 15-20 गरसा जों थांसिगोन होननायाव जोंनाव मोनसे गिनाय फैनानै जोङो बेखौ इमिडियेट जों सावरायनाय लादों आरोखि। आरो बे मेसेजखौ जोङो दैदेनगिरिफोरनावबो एसे एनै हरबाय। दा गतिके जोंना गोजौ लेभेलाव बहुद माने बे बेस्थ'थायाव थानायखाय जों दैदेनगिरिफोरखौ मोजां मथ' लिंहरनो हायाखै। बेनिखायनो जोंनो जायनाखि माने घटना जादों बुलाय सोलाय, बेवहाय गिनाङा आरो जों जेब्लायबो खौसेयैनो दं। बेखिनिखौ आङो साहस खालामनानै मानसिफोरखौ दा जयैनो लाबोफिननाय आङो मोनसे हाबाफारि लादों आरो। ओमफ्राय नैथियाव जों सावरायबावदों रायजो राजाफ्रा जे जोंहानो 13 नं समस्तियाव EM दङ एक्जिस्टिं, MCLA दं एक्जिस्टिं माधब सेट्रि जोंहा। खिन्थु बेबादि लिडार थासेयावबो जोंनियाव बुलाय सोलाय जानायाव दिनैसिम रायजोफोरनि जेबो कमिटमेन्ट बा मोनसे कमेन्ट खालामाखै, बिसार जेबो गैया। बेबादि हिसाबै जों गोनो गोथो जादोंमोन। दा गतिके फैबाय थानाय समाव ओरैबायदि रायलायदों रायजोफ्रा जे फैबाय थानाय समाव जोंहा EM MCLA थासेयावबो जुदि जोङो सुरक्षा, जोंहा सिकिउरिटि जेबो गैया, अब्ला जोङो फैबाय थानाय समाव जों गिनांगोन नामा? गतिके जोंखौ बुजिनाय, जोंनि दुखु सुखुखौ बुजिनाय, जोंखौ सिनायनाय, गोदोनिफ्रायनो अहरह जोंखौ अनबोनाय बैफोरबादि मानसिफ्रा जोंनि फैबाय थानाय BTC 2025नि जेनाखि BTC इलेक्सन, बेवहाय जोंखौ अनग्रा, जोंखौ मोजां मोनग्रा, जोंखौ गोदोनिफ्राय मिथिबोनाय, ज' मावबोनाय, जोंखौ रक्षना बेक्षना होबोनाय मानसिफ्रा जाहाथे केन्डिडेट मोनो, बेखिनिखौबो जों रायलायनाय जादों आरोखि रायजोफ्रा। ओमफ्राय बेजों लोगोसे रायजोफ्राव सोंनो हागोन नोंथांमोनहा। रायजोफ्रा होनदों जे गोदोनिफ्राय मावथि हाज'वारि जोंहा दङ, निर्मल कुमार ब्रह्म दङ, रोनगोरा नार्जारि दङ। बिथांमोनहानो जेनेबा जोंनि माने गोदोनिफ्रायनो रैखाथि होबोनाय जोंनि दैदेनगिरिमोन। बिथांमोननि गेजेरनिफ्राय सोरबा मावथि ब्रह्मआ 13 समस्तियाव जुदि टिकेट मोनोब्लाबो जोंहा अबजेक्सन गैया आरो बिथांखौ जोङो टिकेट मोनजानो लुबैयो होननानै रायजो राजाफ्रा बुंदों आरोखि। दा